रुंसारि फुनिन्द्रनाथ ब्रह्मनि फिसाला हौवा गोदान इयुन सान ब्रह्म, लोगोसे बिमा मुस्रिमा पार्बति ब्रह्म बिथांमोनहा आरो गामिनि रायजो राजा अन्नानै खावलायहरदों जे माने खेमा बिनांगौ। सारा जोंनि हारिमु सिबियारि, माहारि सिबियारि, बाथौ धोरोमारि आरो जोंनि ब्रह्म धोरोमारिनि गेजेराव बयनिबो गेजेराव जों बिथांमोना निमाहा बिनांगौ थाबैनो, नङाब्ला जोंबो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा बिथांमोनखौ आयेननि बेबस्था लागोन। मैयानि दिनाव जि बेलासि समाव ससियेल मिडिया मबाइल गोबां नुनो मोनदों आरो दासिम बयबो ससियेल मिडियानि गेजेरजों सोंखारिनाय, दुखु मोननाय फोरमायलायगासिनो दङ। दा बेफोरखौ नुनो मोननानै आंबो नुनो मोननानै मैया बेलासियाव दा दिनै थोंजोङै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै मैयानि जि गोथार बर' माहारिनि मोनसे दामजु गेदेमा आंगोनिबो आंगो जोंनि बर' माहारिनि खाम, बे खामखौ माने जय्ग मन्दप साजायनानै जि खामनि सायाव जय्ग होनाय, हाबा होनाय, अर्थात गोथार जुलि होनाय, दा बे नुथायखौ नुनानै जों जोबोद संखिखांदों, जोबोद दुखु मोनदों। आरो दिनै बे नुथायनि सायावनो थोंजोङै गिबि गिबियावनो गोख्रोङै सोंखारिदों आरो माने बै न'खरनिसिम दुखु मोननाय फोरमायदों। बिथांमोना निमाहा बिनांगौ। बिथांमोनहा खौरांगिरि बिथांमोननि गेजेरजों निमाहा बियाब्ला जों बिथांमोननि सायाव थाबैनो जोङो आयेननि बेबस्था लागोन दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा। दा बेखौ माने जोङो दिनै नोंथांमोननि गेजेरजों जोङो दुखु मोननाय फोरमायदों गोसो गोरबोनि गाबखांनायनि गेजेरजों। आङो बुंनो लुगैदों जोङो दिनैनि बे मेलनि गेजेरजों हौवा गोदान इयुनसान ब्रह्म, बिफा फनिन्द्रनाथ ब्रह्म आरो बिमा मुस्रिमा पार्बति ब्रह्म, गामि बरागामि, पस्ट अफिस आरो पुलिस थानाया दतमा, जिल्ला क'क्राझार। आरो हिनजाव गोदाननि न'खरा जाहैबाय हायना ब्रह्म, बिफा उत्तम ब्रह्म, बिमा थानेस्वरि ब्रह्म, गामि दैमुगुरि सेरफांगुरि आरो पस्ट अफिस आरो पुलिस थानाया सेरफांगुरि। दा बिथांमोननि जि इयुनसा आरो जोंहा हिनजाव गोदान हायना ब्रह्मनि जि गोथार जुलि, बे जुलिखौ होदोंमोन माबानि दतमा बाजारनि शिब मन्दिराव थाग्रा बिनि पुर'हित राजेन ब्रह्म बिथांनि जामबुंखौ सिन्थायनो जोङो मोननो हादों। दा दुखु गोनाङा नैबेनो जे बे राजेन ब्रह्म शिब मन्दिराव थाग्रा पुर'हित बिथाङा जिबादि खाम्फानि सायाव मन्दप बानायनाय आरो बे मन्दपाव जय्ग होनानै जि गोथार जुलि होबाय, बे गमामायैनो राजेन ब्रह्म बिथांखौबो जोङो सोंखारिनो गोनां। बे शिब मन्दिराव थाग्रा बिनि शिब मन्दिरनि पुर'हित बिथाङा मा पुर'हित खालामदों एबा बर' माहारिनि गेजेराव जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारिनि गेजेराव बेबादि मा खान्थिजों जय्ग होखो बियो, दा बेखौ जोङो संखिखांनाय माने दुखु मोननायजों जोङो बिथांखौबो इयुनाव जाहाथे बेबादि। आब्रुथि गैयि, बेबायदि सोमोनांथाव गाब गैयि बा आरजायि बेबायदि जाहाथे हाबा होआ बा जय्ग होआ। बिथांखौ जोङो सोंखारिदों, बिथांखौ जोङो इयुनाव बिथांनि सायावबो जोङो आयेननि बेबस्था लानो गोनां जागोन। दा बेखिनियाव फोरमायनो गोनां जाबावदों, जों बे हौवा गोदाननि न'खरा बाथौसो, बाथौ सिबियारि। बिथांनि न'खराव सिजौ गासैबो दंजोबो, सिजौनि थानसालि। दा बिथाङा बाथौ, दा बेनो नामा बिथांनि बाथौ सिबियारिखाय माने जोंनि जय्गनि खान्थि आब्रुथि गैयि बा बिकृत खालामनाय, बेखौ जोङो ओंखायनो सोंखारिदों, ओंखायनो दुखु मोनदों आरो बिथांखौ ओंखायनो जों आयेन बेबस्था लानो नागिरदों। बिथांनि न'खरनि जि हाबानि मन्दप बानायनाय, बेहाय गथ'फ्रा बानायदों होननाय खोनादों, मिथिनो मोनदों। सेंग्रासा उन्दै उन्दैया बे मन्दपखौ बानायदों। बे गथ'फ्राथ' मा बुजिनो, सेंग्राफ्रा खुनु धोरोमनि खान्थि बा जोंनि जय्गनि नियमफोरखौ मिथिया बिथांमोना। दा बेवहाय बै गामिनि जि बरा गामिनि गावबुरा बिथांमोन साब्रै गाहाम दं होननाय खोनादों, गावबुरायानो आरो गामिनि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोना एसे नोजोर होयोबा मोजां मोनगौमोन। जोङो जोबोद माने खावलायदों, इयुनाव बिथांमोनहा जाहाथे बेबादिनो जुलि बा हाबा हुखाफ्राव नोजोर होयो। बिथांमोननि गामिनि गेदेमा बिथांमोना, दैदेनगिरि बिथांमोना, दा बिथांमोननि नोजोर होयियावनो दिनै सारा बुहुमनि बा जोंनि आसाम नाङै बा जोंनि बर' माहारिनि साफ्रोमबो गोसोखौ दुखु होदों। दा बे हाबाया जादोंमोन थांनाय 6 फेब्रुवारि, 6 फेब्रुवारि शुकुरबार बे हाबाया। आरो बेबादिनो बे हाबानि गेजेरजों दिनै जोंनि बर' माहारिखौ दुखु होनायखौ एबा जोंनि बे मोनसे गोथार माने GI tag मोनलायनाय बर' माहारिनि दामजु आंगोनिबो आंगो खामनि सायाव मन्दप साजायनानै जि जय्ग होनाय, बे आहुथि होनाय बा जुलि होनाय, बे हाबाफारिया जोबोरैनो दुखु गोनां आं सानो। दा बे गुरुदेब कालिचरन आफाया बेबादि खान्थि जोंखौ फोरोङाखै। जोबथारनायाव खावलायनो लुगैबावदों, फिन बिथां रुंसारि फनिन्द्रनाथ ब्रह्मनि फिसाला हौवा गोदान इयुन सान ब्रह्म, लोगोसे बिमा मुस्रिमा पार्बति ब्रह्म बिथांमोनहा आरो गामिनि रायजो राजा अन्नानै खावलायहरदों जे माने खेमा बिनांगौ। सारा जोंनि हारिमु सिबियारि, माहारि सिबियारि, बाथौ धोरोमारि आरो जोंनि ब्रह्म धोरोमारिनि गेजेराव बयनिबो गेजेराव जों बिथांमोना निमाहा बिनांगौ थाबैनो, नङाब्ला जोंबो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा बिथांमोनखौ आयेननि बेबस्था लागोन। मैयानि समाव बाथौ गौथुम, जोंनि सिबिनां बाथौ गौथुमनिफ्राय जिबायदि बिथांमोनहा दुखु फोरमायदों, जोंबो एखे समावनो आंबो दा थुनलाइ नेहाथारि महरै मिरु ब्रह्म धोरोम आफादनि जानानै दुखु फोरमायदों। जेराव गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफानि बर' हारिखौ साबस्रांनो राहा नागिरनानै दा आफा बुंलांबाय 1906 मायथाइयाव स्वामी परमहंस शिबनाथ स्वामी आफानिफ्राय ब्रह्म धोरोमखौ लाबोनानै हा दै बार अर अख्रां पन्च तत्वजोंनो सिबिजानाय सान अखाफोर साखि खालामनानै जि ब्रह्म धोरोमखौ बर' हारिनि गोसार होबाय। जोङो दा बे गोबां आवगायबाय आरो बेनो दिनैनि बे थांनाय 6 फेब्रुवारि 2026 बांला 1932 समबारनि 23 माघ दानाव बिथां जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि। एकदम आंगोनि जोनोम बरागारि गामि, लासो दतमा। बेवहाय जे जिथु इयुन सान ब्रह्मजों लोगोसे जोंहा बे बिथांनिनो जि हाबा जालांबाय, बेवहाय जों मोनथिनो मोनबाय क'क्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम दैदेन आफादनि कालिन्द्र बसुमतारी आफाया फुङाव थांनानै गासिबो सोंना लाबोजोब्बाय। बेवहाय बिथांमोना ब्रह्म बाथौ मोननैखौबो सिबियो। जोंहा बुंनांगौ जेबो गैया। धर्म निरपेक्ष, बयहाबो मोन्थाय दं धोरोम सिबिनायनि। धोरोमा जाबाय न'खर गोजोन लाबोनाय, समाजखौ मोजां लाखिनाय, अनलायनाय। दा बेवहाय बिथांमोना जैग' खान्थि जे प्रथाजों ब्रह्म धोरोमा दैदेनबोदों, गुरुदेब कालिचरण आफानि दहाय लानानै बर' समाजखौ जे साबस्रांहोबाय, बेवहाय जोंहा मोनथाम खुन्दु थायो। खुन्दुआ जोंहा मोनथाम स्टेप थायो, सत रज तम, माने सोरजिगिरि, खांगिरि आरो लांफिनगिरि, जेखौ रांरासि, मैथासि, बारि गंथाम होनायजों मोनसे बेवहाय मोनथाम स्टेपै बेवहाय बनजाबनाय जायो। आरो बेनिफ्राय पर ब्रह्मखौ आर'ज खालामनानै जैग' होनाय जायो। दा बेवहाय जों नुनो मोनबाय खाम जोंनि बर'नि आगोमा एकदम बाथौ धोरोम सिबिनाय बा आर'ज गाबनायाव बर' हारिया खाम, सिफुं, जथा लाबोदों। बे जोंनि खौसेथिनि नेरसोन हारिमु। दा बे खामनि सायावनो जैग' साजायनानै जिथु आहुथि होबाय, हाबा दानबाय, बे जोबोद सानस्लाबै हाबा मावनाय जादों। आरो बिथां क'क्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि कलिन्द्र बसुमतारी आफाया जि थांनानै मोनहैबाय, बेवहाय दुखु फोरमायदों। बे न'खराव बिफायाबो रुंसारि जालांबाय आरो गामि समाजाबो बारा नोजोर होस्लाबनो हायाखै होननानै बुंदों। बेवहाय लाइमोनफ्रा एसे साबसिन खालामनाय नोजोरजों बिथांमोना सानस्लाबालासिनो मोननैबो हारिमुआव थाथों, धोरोमाव थाथों, बे बिथिंजों बिथांमोना बेखौ साजायनानै बे जोंहा राजेन ब्रह्म आफाखौ पुरहित खालामफैदों। दा जोंहा साननांगौआ बावसो जादों, जोंनि पुरहित प्रसारक आफामोनहा बेवहाय एसेबाबो बादा खालामनांगौमोन। बे हामा, बे नेम नङा होनना बुंनो बेहा मोन्थाय दंमोन, नाथाय बे बुङाखै। बेखायनो बिथाङाबो सासे पुरहित आफाबाबो दायनिगिरियाव गोलैदों। दा बाथ्राया जाहैबाय बेवहाय बिथांमोना थाबैनो खेमा बिनांगौ। जों आयेननि साफिनायनि थांनायाथ' खोथायाव बुंलांगोन, खिन्थु जोङोबो फोसाबलायनांगौ आरो जाहाथे बिदि दाजाथों। जोंहा मोनसे आरो जोंहा दंबावो प्रमद चन्द्र ब्रह्म आफानि जिथु रायथाइ, बे रायथाइयाव जोंहा गोबां फरायगिरिफ्रा फरायखांबाय। गुरुदेब कालिचरण आफाया ब्रह्म धोरोम फोसावनाय समाव खाम, सिफुं, जथाखौ बिथांमोना बुख्रेब दानख्रेब खालामनानै जनगार बेबायदि सोदोबाव बाहायनाय जाबोबाय थादों। दिनैसिम कलेज लेभेलाव फरायबाय बेखौ मोनो। बे सोदोबा नाथाय बाराद्राय एसे आंनि साननायाव, आंनि नोजोराव एसे लिरबोनाय बायदि। बे बै समनि प्रमद चन्द्र ब्रह्म आफाया बिदि एसेबां नेगेटिभ माइन्दजों लिराखै जानो हागौ, नाथाय जोंनि एडिटिंआव बे थाफानो हागौ। बेवहाय बाथ्रा जाहैदों जोंना जाबाय तामसिक बा दामनाय देनाय, तामसिक बे जैग' खान्थियाव बे एसे होबथाजाथ'नाय। तामसिकआ जों ध्यान, बेवहाय गोथौयै गावखौनो ध्यान खालामनानै इसोरनि गुमुरखौ सुंग्रिनाय, बे प्राणायाम ध्यान धारणा खालामनायाव जों जे तामसिक बाहायोब्ला जोंहा एसे जोंनि मेडिटेसना एसे मा जायो, एसे बोरैबा जों इसोरजों लिन जानो हाया। बेखायनो जैग' जोबखांनानै जोङो बागुरुम्बा मोसानाय, दामनाय देनाय जों गासैबो बाहायो आरो जों बैसागु फालिनाय गासैबो जोङो खाम, सिफुंखौ लाफायो। दा बाथ्राया जाहैदों गुरुदेब कालिचरण आफाया बै समाव जोंनि जि धोरोम सिबिनायनि सप्तासे गोजोन जानाय लोंनाय, दामनाय देनाय जि बोथोर हगारदोंमोन, बेखौ हमथानो थाखायसो बिथाङा खाम, सिफुं दामनायखौ दोनथ' जैग' होनायाव, बिनिफ्राय जों हारिमुखौ लांबाय थानांगौ। आरो बिदिनो जों हारिमु दिनैसिम लाइमोन दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा हारिमुखौ लाबोबाय थादों। जोंनि आलासि सिबिनाय गासिबो फोरबो माबायाव जोङो बाहायबोदों। बुंनो थाङोबा जोंनि दखरसे फिसा गामि दैगला गामिनिफ्राय, रौतानि दैगला गामिनिफ्राय बैसागु मोसा जोंनि आइजोफ्रा, लाइमोनफ्रा सेथि बान्था मोनबाय थानायबो जोंहा नजिर दं। आरो दाख्लै 17 जानुवारि बेवहाय जोंहा बागुरुम्बा दोहौआव जोंनि गामिनिफ्राय साथाम साब्रै लाइमोना बाव बाहागो लाहैदों आरो बिथांमोना 25 रोजायै सरखारनि अनसुंथाइजों लोगोसे मान बिलाइ मोननो हादों। दा जोङो मोनसे जोंनि दामजुनि सायाव बिदि सावगारनायसो जों मिन खालामनाय नुदों मोनदों। थांखानाय बेसेबांबा समनि जिथु रियेक्ट बेखौ गोदान लाबोफिननायसो बे गोदान प्रजन्मआ खालामोब्ला जोंनि समाजा, जोंनि बर' हारिनि गेजेराव बे गावस्रानाय फैलायगोन। बेखायनो आं लुबैदों जों गावस्रानाङा, मानो होनोब्ला जों बर' हारिसो। आं बर' हारि, मानो होनब्ला आंनि बिनानाव साथामबो बाथौ धोरोमाव दंजोबो। आं बाथौ धोरोमखौ आं मोनबोजोबफिनदों। होमबालाय जों सोर जाखो? बाथौआ मा? हा दै बार अर अख्रां बार थत्त पन्चभुज जायखौ होनना बुङो। बिदिनो सान अखाफोर बर' हारिनि सिबिनायखायनो जों लाबोफाना जों दिनै बर' हारिखौ संस्कार लाबोदों। जोंनि माहारि आफाद बर' थुनलाइ आफादनि मानगोनां नीलकान्त गयारी आदाया। गोबां मेल मिथिङाव बिथाङा गुरुदेब कालिचरण आफानि हारि फोसावनाय, धोरोम फोसावनायनि गेजेरजों बर' हारिखौ जौगानो बाथ्रा बुंबाय थादों। जोंनि बर' फरायसाफोरनि आफादगिरि जोंहा दिपेन बर' सार दाख्लैबो जोंना बेवहाय माजबारि खृष्टान जानो मोजां बिबुंथि लाखिदों, मोजां खालामदों। दा जों एखे आं बेखौसो खावलायगोन, बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ जे जोंनि लाइमोनफ्रा दिनै सिनायो, फरायसा उन्दैनिफ्राय सिनायो, गुरुदेब कालिचरण आफानि जिउ जारिमिन बिनि मावलांनायखौ दानि जेनेरेसना सिनायनांगौ, आं बेखौ एक्सेप्ट खालामनांगौ। आं बेखौसो खावलायगोन दुलाराय ब्रह्म लाइमोन आफादनिफ्राय। आरो जों बे बिथिङाव आङो दुलाराय बाथौ गौथुमसिम साबायखर जासिहरदों। बिथांमोना नोजोराव लाबोनानै बै जायगानि बिथांमोनखौ एसे थागिदा हरनानै साग्रिद खालामनो हादों आरो बयबो जोंबो नोजोराव गोलैदों। बेखायनो आंनि सुंद' बिबुंथिखौ आंनो फोजोबबाय। जों खौसे थानांगौ, जों बर' हारिसो। जै बर' हारिनि जै। औ।